वाव नै नायनो हागोन नोंथांमोन साया जाबाय जा गोथावनो थासुमलिजों जानोसै हामफाया फुदुंबाय आरोना साखो एसे लेट सिखारलायबावो दिनै गाज्रिथार थ' लोगोफोर नोंसिना नैबेखौ मा होनो थालावथि होनो ना था गान्दा होनो ना मा होनो जोंना थासुमलि होनो आरोना नैखौ दायो बेरे फुंजानि माने साजों जानोसै आरो बेखौ रुनो नागिरदों आङो र' फिसासो नुदों नोंसोर केमेरायाव गिदिरसो नै थासुमलि नै नायनो हागोन लोगोफोर आङो जिंखांजोब्बाय दायो रुनोसै गेसखौ लगायबाय ओमफ्राय बेहाय आङो जेबो होथ'आ आरोना बे संख्रिल' होग्रोगोन संख्रिया एसे बुरजायैनो होनांगौलै दै दंना नै खोबना दुंबाय थाथोंसै इयो दा हामफाया गाइखेर साहा फुदुंफैगोन गाइखेर साहाजों जागोन आरो बेखौ थासुमलि नायनो हागोन नोंथांमोना नै गोदौहांबाय ओमफ्राय एसे हालदै होनोसै आङो साइज जानायनि बरिया गोदौबाय नै हालदै एसे होनोसै कालार जायो आरोना हालदै होबाथाय बिराद बरिया साइज जायो हालदै होबाथाय दसे दोनना बावनोसै गोबावनो स' नायनो हागोन नै दै गारनानै हामफाया रुफिनबावबाय आरोना बरिया जायो बिदि दै गारखांनानै रुफिनबावबाय गोमो सायालाय साया थायाबो मोनखांबाय नै गाइखेरजों लोंनोसै गाइखेर साहा फुदुंनानै गोथावनो थासुमलि बरिया जाबाय नै दायो आं बन्द' खालामसै गेसखौ गुदुंथारलै या वाव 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 थाब गदों माथो नै सिथाबबावदोंसो वाव गुदुं गुदुं टेस्टि खालामनायनि र' थासुमलि होनो बेखौ थासुमलि वाव नै नायनो हागोन नोंथांमोन साया जाबाय जा गोथावनो थासुमलिजों जानोसै हामफाया फुदुंबाय आरोना साखो एसे लेट सिखारलायबावो दिनै गाज्रिथार मोदोम सादोंलै माइरं जानो ओमफ्राय आङो माबाबाय आरो थासुमलिखौ दहायनो आङो हाग्रोबाय गोमोनो नै जानोसां सा लोंसां सा नै आउ टेस्टि ताजमहल गावखौ लानो वाव टेस्टि ताजमहल नै थासुमलिजों साजों बेरे फुंजानि नै थासुमलि oh, no, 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 no.